जाय सानखालि गावनि आखाइजों थरनैसो इथा बायना नायगोन बै सानखालिसो बुजिगोन बिमा बिफानि न'आ दाबोनो मानो फिसा जाना थालांखो। मानोना न'आ फिसा जाना थालांदों। न' लुनो गोनां गासै खरसाखौ नोंखो मानसि खालामनो नाजानायावसो बाहायदों। बुजिनो गोरों सुबुङा सिरि थायो। गावनि गियानखौ खामानियाव बाहायो। गावनि मावनांगौखौ सिरियै मावलाङो। बुजि रोङैया खुगा दामब्रेयो। नंबां जाबां रोनावलाबायो। खाराव माराव जायो। गोलैनाय जेननायनिबो गोनांथि। अब्लासो बुजियो गावनि थाखोआ बबेयाव अख्राङाव ना खेसेर बारियाव। जिउआव सान हर गाज्रि भिडिअ, गाज्रि बाथ्राजों नांज्लायनाय, सोंखारिलायनायथ' गोबां नायबाय। नैबे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम। जिउ सुखु गोजोन थानायनि आरो जाफुंसार जानायनि थार लामा मोनगोन। गोजोन्थों।